खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 जुलाइ 2025 मायथाइ एबा 24 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै ग्रहफोरनि थाथाया नोंथांनि सानस्रिफोरखौ गोनो गोथो खालामनो हागौ आरो नोंथाङा रोखा नङै आबेग गोनां आरो जिद्दि मोनदांनो हागौ। नोंथाङा सुथुरनि मावखान्थिनि बोलि जानो हागौ। नोंथांनि जिउ राहायारि आरो राङारि सोमोन्दोआव हरखाब जेंनानि जाहोनाव नोंथाङा दुखु आरो नारसिननाय मोननो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि नुथायाव माबाफोर असुबिदा मोनगासिनो दं, अब्ला सावफाहामारि मेगननि बोसोन लानाया मोजां जागोन। नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ, जाय नोंथांखौ दुखु मोनहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै गोदान हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन, जाय नोंथांखौ माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु होगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। नखरारि सोमोन्दोआबो गोख्रों थागोन। नोंथाङा गथ'फोरजों बबेहायबा थांनो सानथांखि लागोन। नोंथाङा राङारि मुलाम्फानि थाखाय गोबां खाबु मोनगोन। खाफालनि मददजों नोंथांनि मोनसे जुनिया खामानिया आबुं जागोन। दिनैनि साना जिउ राहायारि दावगानायनि थाखाय साबजाथाव। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। रायज्लायनायनि समाव माखासे गोजाम गोसोखांथिफोरा गोथां जाफिनगोन। थानसालियाव बेसरनि थावनि बाथिखौ साव। खाफालआ नोंखौ मदद खालामबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा थुलुंगानायजों बुंफबगोन आरो गुबुनफोरनो दैदेननो गोसो जागोन। बांद्राय रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव सुजुनाय था। खामानियाव गोजौसिन मावख'गिरिफोरजों गोरोबलायै जानो हागौ। थावनियाव सोलायनायनि इसाराबो दं। गोलाव दावबायनायनि थाखाय दिनै नोंथाङा मेंनाय मोननो हागौ, नाथाय जिरायनाया नोंथांनि मेंनायखौ खम खालामगोन। दिनै जेबो राङारि खैफोद दाला। नोंथाङा सानसे मुखुब थानो हागौ। माबा मोनसे खामानिया नोंथांखौ मुखुब दोनबाय थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मैनि गाब। कर्क राशि। नोंथाङा मोनसे बिथांखिनिफ्राय हरखाबै राङारि मुलाम्फा एबा मख'जाथाव मुलाम्फाफोर मोननो हागौ। नोंथांनि बांसिन आबुं जायै हाबाफोरा आबुं जानो हागौ। दिनै लानाय थिरांथाफोरा गोबाव समसिम थानो हानाय मोजां गोहोम खोख्लैगोन। मुलाम्फा गोनां सुबुंफोरा नोंथांखौ हरखाबै लोगो हमनो हागौ। मोनसे गुसुं फालांगियारि दावबायनायनि जाथावना दं। गावनि पार्टनारजों बोसोन लाखांनायनि उनावसो जायखिजाया रोखोमनि रां थिसननाय खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनै थासारिया एसे गाज्रि जानो हागौ। सावस्रिया लोरबां जानो हागौ आरो बेनि फिथाय महरै नोंथाङा खामानिफोरखौ मोजाङै मावनायाव मेंनाय मोननो हागौ। गावनि आदारखौ मोजां खालामनानै नोंथाङा नोंथांनि सावस्रिखौ साबसिन खालामनो हायो। नोंथाङा मोनसे गोलाव दावबायनायाव थांनो हागौ। नोंथांनि खामानियाव जाफुंसारनाया जाथावना। राङारि मुलाम्फानि खाबुफोरा गोख्रों जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। बबेखानि नखरारि आयदाफोरखौ सांग्रांथिजों सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो होगोन। नोंथाङा गोदान सुबुंफोरजों सोमोन्दोआव फैगोन। खामानिनि थाखाय सानथांखि बानायनो आरो थिरांथा लानो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। गथ'फोरा दिनै गेलेमुफोराव मुखुब जागोन। नोंथाङा रांखान्थियारि महरै जोबोद आखा-फाखा जागोन। नोंथाङा गुबुननि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोजोननाय मोनगोन। दिनै लानाय जायखिजाया फालांगियारि दावबायनाया फिथाइ गोनां जागोन।
बयबो नोंथांनि खोथाखौ गोसो होनानै खोनासंगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि थाखाय मोजां खाबुफोर मोनगोन। थानसालियाव बिसोरनि थाव दान हो आरो नोंथाङा मुलाम्फानि खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। तुला राशि, नोंथांनि गोख्रों गावखौ फोथायनायजों लोगोसे दिनैनि खामानिनि गोरलैथिया नोंथांनो जिरायनो थाखाय गोबां सम होगोन। खामानिनि नारसिननाया नोंथांनि जुलि जानाय जिउआव गोबाव समनिफ्रायनो जेंनाफोर लाबोगासिनो दं। नाथाय दिनै गासैबो अजदफोरा गोमोरलांगोन। गोजाम अजदफोरखौ बावनायाबो गोनांथार। बायजोआव आगान हो आरो नाय मुलुगआ जोबोद समायना। रंजा आरो मोनफ्रोमबो बुब्लिखौ रंजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, अखाफोरनि थाथाया नोंथांनि राशिनि थाखाय मोजां जानो हागौ। नोंथाङा गोबां हाबाफोरखौ खम समनि गेजेरावनो फोजोबनो नाजागोन। खामानि मावथायाव जाफुंसारनायनि नेरसोनफोर दं। दिनै नोंथाङाबो माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। बे नेरसोन गोनां सुबुंफोरनि थाखाय रमान्टिक सोमोन्दोआ गोदान खारथाइ मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ आरो साख्रि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि गोजौसिन मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। सम्पथि आरो लेनदेननि बेलायावबो नोंथाङा खाफालगोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि, नोंथाङा गासैबो खामानियाव जोंगोन आरो खाफालआ नोंथांखौ जोंखांहोनायाव मदद होगोन। साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय माखासे जुनिया हाबाया जाफुंसार जानो हागौ। गुबुन हादोरारि सोमोन्दो गोनां सुबुंफोरा हरखाब मुलाम्फा मोननो हागौ आरो दावबायनायबो जानो हागौ। आयआ मोजां जागोन आरो गाव साख्रि मावग्रा सुबुंफोरा मोनसे गोसो बोगथाबनो हानाय गोरोबथाखौ थि खालामनो हागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनाय जागोन आरो नखरारि फालिथायफोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरजों गोजोनथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। नोंथाङा गावनि आरो गावनि नखरनि थाखाय मोनसे सावस्रिनां जिउ राहा मोननो थाखाय गोदान राहाफोर नागिरनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंगोन। नोंथाङा गावारि जेंनाफोरखौ लोगोफोरजों रानलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। माखासे सुबुंफोरनि गोरोन्थि बिबुंथिफोरा नोंथांनि जेंनाफोरखौ एसे बांहोनो हागौ। बे राशिनि आइजोफोरा बेलासियाव बायजोआव थांनाय समाव गावनि पार्सनि सायाव जुनियायै सांग्रां जानांगौ। पार्सखौ खावनाय एबा गारनायनि खैफोद दं। समाजाव नोंथाङा सिगाङाव मावनाय माखासे समाजारि हाबानि थाखाय दिनै मान होजानो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे गोदान फालांगियाव रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै सानथांखि खालामनाय नाजानायजों खामानिफोरखौ फोजोबनायनि आसा दं। खाफाल बांहोनायजों सोमोन्दो गोनां खाबुफोर सोमजिगोन। गोजाम जेंनाफोर एबा गोख्रैथिया जोबनो हागौ। नोंथाङा गोदान खामानि जागायनो हागोन। गावनि बयफ्रेन्ड एबा गार्लफ्रेन्डनिफ्राय जायखिजाया नाङै दाबिफोरनि सिगाङाव खर' गंग्लायनाङा। नोंथांनि साना अलसियाजों बुंफबगोन। उन्दुनाय गैयैनि थाखाय नोंथाङा सानसे जेबो खामानियाव गोसो होनो हायाबो जानो हागौ। साननि बांसिन बाहागोआनो गुबुननि खामानिफोराव बारहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि हाबाखौ जायखिजाया रोखोमै फोजोबनो हागोन आरो नोंथाङा गुबुनफोरनिफ्रायबो मदद मोनगोन। बिजिरसालिजों सोमोन्दो गोनां हाबाफोरखौ थि समाव फोजोबनो थाखाय मोजां थासारिफोर दं। जुदि माबाफोर गोजाम दाहारा थाबथानानै दं, अब्ला नोंथाङा बेखौ सुख'नो साननो हागौ। सोमोन्दोनि सिङाव माखासे गोजाम आयदाफोराव थिरांथा लानाया नोंथांनो मुलाम्फा होनो हागौ। नोंथांनि थालांनाय खामानियाबो आबुं जानो हागौ। मावख'नि माखासे सुबुंफोरा नोंथांजों गोजोनगोन।
खामानिनि थाखाय नोंथांनि बावसोमनाया नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोर आरो मुंदांखा सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।